आं गिबियावनो साबायखर बावगोन जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि दोलोनि मानगोनां आसाम प्रदेशनि आफादगिरि दिलीप सैकिया बिथां लोगोसे जोंनि जिल्लानि आफादगिरि सनिल कुमार बसुमतारी जोंनि जिल्लानि तत्ताबधायक इनचार्ज मिनिस्टार इनचार्ज दोलोनि इनचार्ज मानगोनां पिजिस हाजरिका आरो जोंनि खालिंदुवार समस्तिनि जितु इनचार्ज मानगोनां एमएलए दिगन्त कलिता बिथांखौ आं साबायखर बावदों जोंनि दोलोनि मानगोनां आफादगिरि अर्पना मेधि बायद' आं बिथांखौबो जोबोद साबायखर बावदों गासै जोंनि दोलोनि मावथि बिथांमोनखौ आङो बे समाव आङो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय आरो बिथांमोनखौ साबायखर बावहरदों आङो मानो होनना बुङोब्ला आंखौ दिनै दोलोआ आंखौ सनमान होदों दोलोआ फिन खनसेबाव आंखौ थांनाय 2020 आव आंनो होदोंमोन टिकेट आरो फिन खनसेबाव आंनो नैथि खेबनि थाखाय खालिंदुवार समस्तियाव आङो टिकेट होदों बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर बावदों थांनाय बाराव जिहेतु नोंथाङा टिकेट मोननानै एसे भटनि थाखायसो हारिनांगोन देग्लाय माबायदि प्रिपेरेसन बेखौनो बुंनांगोन जोङो थांनाय बाराव जोंहा बे समाव बिटिसि आव बिजेपिआ माने इलेक्सन गेलेनायनि कुनु गैयामोन प्लेनिं गैयामोन थांनाय बोसोराव जोंखौ माने जास्ट माने आनजाद हिसाबै जोंखौ होनाय जादोंमोन आरो बे समाव जोंहा मा गैयामोन जोंनि संगठना मजबुत नङामोन जे बुथ लेभेलसिम दा जोंनि मर्चा 8टा मर्चा थायो बा शक्ति केन्द्र लेभेलसिम जों एक्टिभलि जोङो मावनो हायाखैमोन बिनि थाखाय जोङो थांनाय बोसोराव जुजिनानै जोङो गोबां जुजिनो गोनां जादों गोबां खस्थ' खालामनो गोनां जादों जुजिनानै जों थांनाय बोराव 1000 भटनि बेबदानाव जों जेनदों आरो नोंथांनि बे समस्तियावहाय जिहेतु बिजाथि गुबुन दोलोनिफ्राय दङ बिथांमोनाबो जिहेतु गोरा दा बबे मोनसे दोलोजों नोंथाङा कन्टेस्ट जागोन होनना जिहेतु जोङो थांनाय बाराव एसे भटनि थाखाय जों जेनदों बे समाव जोंहा कार्यकर्तायानो गैयामोन जोंहा फिक्स भट जों बिजेपिखौ मोजां मोनग्रा गोबां माने जोंनि रायजोफोर दङ आरो जिहेतु थांनाय बोसोराव जोङो संगठन गैयामोन दायो जोङो जोंनि अर्पना बायद' बिथांनि दैदेननायाव जोंनि दोलोआ 3 गुन बांसिन शक्तिशाली जादों मोनफ्रोमबो बुथाव जोंनि जुब बाहिनी महिला बाहिनी जनजाति बाहिनी माने मोनफ्रोमबो बुथाव जों दायो दङसै आरो मोनफ्रोमबो बुथाव जोंनि 100निख्रुइ बांसिन माने कार्यकर्ताफोरा दङ बिनि थाखाय आं सानो गुबुनजों आङो गुबुन दोलोखौ जायफोर टिकेट मोनदों बिथांमोनखौ आङो शुभेच्छासो जासिगोन बिथांमोनजों आङो कुनु कन्टेस्ट जागोन आं सानाखै खारन जों मानो होनना बुङोबा रायजोफोरानो बिनि फिननायखौ जिहेतु होगोन रायजोफोरनि दैदेननायावनो जों देरहागोन बेखौ आङो आसाबादि देरहासार जानायनि सिगां जोंनि समस्तिया मेन जोंनि समस्तियाव गोबां समस्याफोर दङ गराख'निफ्राय लानानै जोंनि इयुथ्सफोरनि बांसिन मेनलि जोंनि जुबक जुबती जायफोर सेंग्रा सिख्लाफोर दं जायफोर ग्रेजुवेट जाबाय बिथांमोननि कुनु जोङो बिदि सरकाराव दासिमबो आङो नुवाखै जे बिथांमोनखौ माबा मोनसे संस्थापन होनांगौ जोंनि महिलाफोरखौ जों स्टेटनिफ्राय जिखिनि मोनदों बिनिल' जोंनि महिलाफोरनि थाखाय जोंनि माबायावहाय मा होनना बुङो जोंनि बिटिसि ओनसोलाव जोंनि खालिंदुवार ओनसोलाव कुनु माने आङो बिथांमोना एस्टाब्लिश खालामनाय बा बिथांमोनखौ खामानि होनाय आं नुवाखै आरो कुनु जोंनि आबादारिफोरखौ आङो आबादनि खेत्रआव जों स्टेटनिफ्राय जि मोनदों बेनोल' जोंनि बिटिसिनिफ्राय आलादायै जोङो बिथांमोनखौ सहाय खालामनाय आं नुनो मोनाखै बेखायनो आसा खालामदों जोंनि जि स्टेट लेभेलनिफ्राय जि जोंनि सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि नरेन्द्र मदि बिथांनि जि आसनिफोर जों बेखौ थिगै थागै जों रायजोनि गेजेराव जोङो बितरन खालामगोन रानगोन आरो लोगोसे जोंनि जि बिटिसिनि फुजिनिफ्राय जि थागोन जों देरहायोब्ला जोङो माने बेखि आं एसे आगोलाव बुंनाय बायदियै जों खामानिखौ मावनो नाजागोन बे समाव चर्चा जाबाय थादोंमोन जिहेतु बिटिसिआ एबसुलिट जितु मेजरिटि लानानै मेजिक नाम्बार लानानै सरकार दानायनि खोथाखौ बुंबाय थादोंमोन आरो बहाय बिश्वजित दैमारिया सिफ जागोन होननानै बुंदों नाथाय बिथाङा टिकेट लायाखै आरो गेलेयाखै दा सिफ जानाय बा एबसुलिट जितु मेजरिटि मोनगोन मेजिक नाम्बार लानानै सरकार दायोब्ला सिफआ सोर फैसावना जायो जोंहा मेजिक नाम्बारा 21 जोङो मेजिक नाम्बार 21 जोंहा दोलोआ दिनै मैयाहाय बेलासे जोङो मोनाबिलियाव 28टा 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 माने टिकेट एनाउन्स खालामबाय आरो होबावगोन होनना बुंदों दिनैनि गेजेराव दा आसा खालामदों बिनि गेजेराव जोङो थांनाय बाराव जोङो 25 नि गेजेराव जोङो गेसाव मोन्दोंमोन 9टा मोन्दोंमोन फार्स्ट टेस्टआवनो एबार जोङो 28टा होदों निश्चय जोङो माने 20टानि खाथि खालि मोनहैगोन बा 21 जोङो मेजिक नाम्बारखौ जों मोननो हागोन आरो बेवहाय जोंनि दोलोआ जि सिद्धान्त लायो बेनो जागोन जोंनि सिफआ आरो मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा जोंहा आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार जानानै दङ हयथ' दोलोआ जुदि सिन्था खालामोबा बिथांखौ चिफ जानांगौ बिटिसिखौ सामलायनांगौ होनना दोलोआ जुदि होयोब्ला निश्चय बिथाङा मोनसे सिद्धान्त लागोन आरो हयथ' बबेबा मोनसे जायगायाव बिथांखौ
खालामनानै हयथ' खालामनो हागौ आं बेखौ आंनि सिद्धान्तखौ आं बुंनो हाया खारन दोलोनि नेतृत्व बिथांमोना बे बाथ्राखौ बुंगोन आरो गिबि खेबनि थाखाय नोंथाङा जिहेतु देरहालाङोब्ला कालिंगुर बासनि थाखाय गिबि मा मावनो थांखि गिबि जोंनि मेन आङो जि जोंनि जुबक जुबती आं बेखौनो बांसिन गोसो होदों सेंग्रा सिख्ला आंबो सासे सेंग्रा मानो होनना बुङोब्ला आं दाख्लैबो आंनि गामियाव नुदों सासे एबार फार्स्ट माने ग्रेजुवेट जादों सासे सेंग्रा सानै बे सेंग्राफोरा आं जेब्ला मर्निं वाक खालामदों बे समाव बेग लाना ओंखारलांदों बिथांमोना बेग लाना ओंखारब्ला सोंबाय आङो बहा थांनो फंबायमोन आं बिदि बुंनो बिथांमोना बुंदों जे ग्रेजुवेट जाबाय आदा बेकार मोनदों बहा खालामनो मा खालामनो आं गुवाहाटियावनो जों सानैसो खामानि मावहैनोसै आं बेखौ नुनानै दुखु मोनदों माने जे जोंनि ओनसोलाव मानो बेबायदि सुबिदा होनाय जायाखै जे सेंग्रा सिख्लाफोरनो मानो हंसाफोर होनाय जायाखै बा बिथांमोनखौ जोङो जेरै CM ट्रिपल ए बायदि आसनिखौ जों मानो बिटिसिआव लायाखै जे गावनो गावनि आथिङाव गावनो गसंनो हानाय बायदिसिना माने आसनिफोरखौ मानो होआखै बिनि सायाव आंहा नोजोरा थागोन आं बेखौनो गिबि मावगोन आरो जोंनि जितु भारत सरकार नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि मानगोनां नरेन्द्र बिथाङा लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि आइजोफोरनो आसनिफोर होदों बे आसनिफोरखौबो जोंनि बिटिसिआवबो लानांगौ जोंनि बिटिसिआव मानो बेफोरबायदि आसनि लायाखै बेबायदि जारा जोङो जाहाथे हंस्थापन जानो हायो बेखौ जोङो माने जोङो खालामगोन आरो सेन्टिकेल मोनदों दं बेजों लोगोसे दिनै रिजनेल पार्टि बायदि PPF दोलोआ 17 बोसोर दिनै बिथांमोना सालायबोदोंमोन बिथांमोना दिनै नोंथांमोननि पार्टि BJP खौ बुंबाय थायो बिथांमोना गोबां गोख्रों दोलो सेकेन्ड पजिशनाव दङ होनना बुङो PTC आव दा बेबायदिबो नोंथाङा माबायदि एग्जाम्पल होनो सानदों बेनि बेलायाव PPF गैया बिथांमोना नाथाय नोंथांमोनखौसो बिजेपिया जाहैबाय जोङो गासै जनगोष्ठी धर्म फाखाफाय गासैखौबो लानानै पाहारि भयमाय थानाय बयखौबो लानानै बजबनाय मोनसे दोलो आरो बेनो जोंनि मेन उद्देश्यआनो जाबाय जि अन्त्योदया होनना बुङो जोङो माने गोरिबनिख्रुइ गोरिब सुबुंखौबो जों बोखांनानै आसनि होनाय आसनिनि दारा जों माने बिथांमोनखौ सहाय खालामो दा बेवहाय बिथांमोना निश्चय जोंनि गार्जेन गोनां मोनसे दोलो जे बिगोमा थानाय मोनसे दोलो बे बिगोमा थानाय दोलोखौ बिथांमोननियाव जों नुनो मोनाखै आरो बिथांमोना निश्चय जोंखौ बेनो गावसोरनि हयथ' बहाबा मोनसे गोरोन्थि जाना दङ बेखौनो बिथांमोना गिदों आरो निश्चय बेनो आंनि बुंनांगौआ